हेलो फ्रेंड्स बरायबाय चेनेलाव फिन खनसेबाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ दायो बयबो नोंथांमोना नायगासिनो दङ बडो जब इनफो इउट्यूब चेनेलाव दा दिनै जों सावरायगोन बीटीसी फरेस्ट डिपार्टमेन्टनि साख्रिनि सायाव आरो लोगोसे स्टाफनि सायाव आरो लोगोसे मैयानि जेनोखि दुखुनांथाव दुंहाव थासारि जाबाय गाग्लोबलायनाय केम्पआव बेनो जाबाय सावथालफोरा फरेस्ट केम्प गाग्लोबदों बेनि गुबै जाहोना मा आरो लोगोसे बीटीसीआ पावार गैला नामा आरो फरेस्ट पावार आरो लोगोसे एरेस्ट खालामबाय बेयाव माखासे डिटेल्सखौ आं नोंथां मोजां फोरमायगोन जेराव रिसार्च खालामना मोननाय बायदिब्ला मा जाथाय जामारदोंमोन बेनि सायाव जोङो सावरायगोन आरो जेनोखि जाथाय जाबाय बे जोबोर दुखुनि बाथ्रा आरो जोबोर मोजां बैसागु बोथोरावसो बेबादि जाथाया जानो मोनबाय जायनि जाउनाव जों गोजोननायखौ बेयाव मोनासै दा जियानो जा गोबाव खालामा जों थांनो फार्स्टआवनो बीटीसी फरेस्ट डिपार्टमेन्टनि साख्रिनि सायाव जाहाथे बयबो लाइमोनफोरा सांग्रां थायो आरो लोगोसे साख्रि मोननो हायो दा बेखौनो जों सावरायगोन जे बीटीसी साख्रिनि फार्स्टआव डिटेल्सआव जों थांग्रोनो तो दायो जों फैबाय बीटीसी फरेस्ट डिपार्टमेन्टनि दाख्लैबावै साख्रि ओंखारनाय दा बे पस्टआ अनलि 157 मानोना बे जाबाय गोदान पस्ट आरो थांनाय सरकाराव थांनाय बाराव 414 पस्टआ साख्रि मोनलांखाबाय दा बिथांमोना अलमोस्ट 8 मान्थ्स जासिगोन दा बिथांमोना सेलारि दासिम मोनथ'वाखै रेगुलार सेलारिखौ नाथाय डिपार्टमेन्टनिफ्राय रेभिनिउ हिसाबै बिथांमोना बेथनखौहाय मोनबाय थादों जों बेखौ सर्ट्सआव मोननाय जादों दानिया नैबे गोदान स्टाफआ माब्ला इन्टारभिउआव जागोन दा बिनि इन्टारभिउ प्रसेस होनोबा बेना एसे आलदा थांनाय बारना फार्स्टआव एग्जाममोन बेनिफ्राय फिजिकेल टेस्टमोन बेनिफ्राय भाइभा टेस्टमोन एबारना फार्स्टआव मा जागोन नैबे फिजिकेल टेस्टआ जागोन बेनिफ्राय एग्जामा जागोन आरो लोगोसे भाइभा टेस्टआ जागोन एबारना चेन्ज जादों प्रसेसा दा बेखायनो दा बयबो जोंनि युथ्सफोरा रिक्वेस्ट खालामगासिनो दङ जे जाहाथे बीटीसीआव थाबैनो ग्रेड 3 आरो ग्रेड 4 साख्रि होयो दा बिनि गेजेराव बेखौ दोनथ'नानै नैबे फरेस्ट डिपार्टमेन्टआ गोनांथिथार मानोना जोंनि बीटीसीआव फरेस्ट डिपार्टमेन्टआ जोबोर गोनांथि मानोना सर्टेज स्टाफ दङ स्टाफआ नांगौसेबां गैया जायनि जाउनाव माखासे जाथायफोरा जानो मोनगासिनो दङ जेरै मैयानि जाथायावबो नांगौसेबां सिकिउरिटि एबा गार्ड होनो हायैयाव बेफोरबायदि जाथाया जानांबाय एबा जाबाय होनना जों बुंनांसिगोन माने हास्लाबासै दा बेखायनो लानानै जों जेसेबां हायो नैबे 157 पस्टखौबो जाहाथे थाबैनो फिजिकेल टेस्टआनो जा एबा एग्जामानो जा इन्टारभिउ लानानै थाबैनो थिसनथाइ बिलाइखौ होयो एबा साख्रिखौ होयो दा बेखायनो जों खावलायदों युथ जानानै जे बीटीसी सरकारा जाहाथे नैबेनि प्रसेसखौ थाबैनो खालामनो हायो आरो लोगोसे थांनाय बाराव जि फरेस्टआव साख्रि मोनदोंमोन बिथांमोननि सेलारियाबो जाहाथे जाना फैयो आं बेखौ खावलायबाय मानोना जोंनियाव गोबां स्टाफ नांगौ जादों दा गुबै बाथ्रा जाबाय जे फरेस्ट डिपार्टमेन्टआ पावार गैया नामा स' फरेस्ट डिपार्टमेन्टआ पावार दङ फरेस्ट डिपार्टमेन्टआ गावनि एक्सट्रा डिपार्टमेन्टनि पावार दंखायो बेखौ इउज खालामनो हायो दा बेखायनो जाथाया जेनोखि जादोंमोन फार्स्टआव जों सर्सआव जेनोखि मोनबाय रिसार्च खालामनानै जाथाय जाबाय रुनिकाटा रेन्जनि आन्डारावहाय जेनोखि फरेस्ट दङ बाव माखासे जेनोखि इलिगेलि फरेस्ट लेन्डआव एबा फरेस्ट एबा हाग्रामायाव थानानै माने हाग्रा दानस्रांनानै न' लुनो थांखि लादोंमोन जाहैदों बाथ्रा दा बेखौहाय फरेस्ट डिपार्टमेन्टआ मोनथिनानै रेन्जनिफ्राय मोनथिनानै बिथांमोनखौहाय एरेस्ट खालामनाय जादों बा हमनाय जादों आरो बेनि भिडिअ फुटेजआ फेसबुकाव गोबांथार गोसारगासिनो दङ नुलांगासिनो दङ माने 20निफ्राय हमना ला 30नि गेजेराव जेनोखि हाग्रा दानस्रांनानै इलिगेलि दानस्रांनानै थाहैदोंमोन बिथांमोनखौहाय एरेस्ट खालामनाय जादों आरो एरेस्ट खालामना लाबोनायावहाय बिथांमोनखौ मा जेनोखि लाबोदोंमोन नाथाय ओरैबादि मोनसे खामानि थायो फरेस्टनि हमना ला गावगाबागाव मोनसे प्रट'कल थायो गावगाबागाव मोनसे जेनोखि मावनो गोनां हाबाफारि थायो जेरै पुलिस केस जायोबा माखासे अफिसियेलि खामानि मावनांगौ जायो थिग बिथांमोनाबो फरेस्ट डिपार्टमेन्टआबो अफिसियेलि खामानि थायो दा बेखौ डिएफअ जेनोखि डिएफअआ बुंनाय बादिब्ला जेनोखि निउसआ बुंनाय बादिब्ला बिथांमोनखौ बेबायदि खालामबाय थानाय समावनो माने एसे टाइम लादोंमोन जाहैदों मोनालायदोंमोन जाहैदों आरो एन्ड मेडिकेल चेकआप खालामनोबो लांदोंमोन नाथाय मेडिकेल चेकआप खालामनायावहाय माखासे डक्टर्सफोरखौ लोगो मोनाखै होननानै बिथाङा प्रेस मिटआव जेनोखि निउसआ बुंदों दा बेखौ खालामबाय थानाय समावनो जेनोखि बिथांमोना जेनोखि लाबोजादों बिथांमोननि गामिनि बा हयथ' रायजो राजाफ्रा फैदोंमोन जानांगौ फरेस्ट डिपार्टमेन्टनि केम्पआव दा बेयाव एसे दावराव दावसि जादोंमोन आरो अखानायैबो धरना होनाय जाबाय एबा मैयानि दिनावहाय धरना होनाय जाबाय दा बे धरना होनायाव डिसिप्लिनै होनांगौमोन नाथाय डिसिप्लिनखौ बिथांमोना सिफायनानै मा खालामगोन एटेक खालामबाय दा बे जोबोर दुखुनि बाथ्रा एटेक खालामनाय केम्प सावनाय गारि सावनाय पार्सनेल गारि गभर्नमेन्ट भेहिकल्स बा डिपार्टमेन्टनि गारि सावनाय बुख्रुबनाय बाइक सावनाय बे जोबोर सोंखारि जाथाव एबा लासिं सिं जाथाय जाबाय दा बेफोर माने टटेलि रं डिसिसन जादों दा बेखायनो आयेनखौ रावबो आखायाव लानाङा मानोना जेल एबा केस जानाय लोगो लोगो लाइफआव गोबांथार खस्थ' मोनो आं बेखौ नोंथांमोननो सिगांनिफ्रायनो फोरमायबोगासिनो दङ जाहाथे बे खामानियाव आगान दाहो रावबो दा जुदि धरना होदोंबा माने मोजां डिसिप्लिननि धरनाखौ होनो हायोमोन माखासे डिसकासननि गेजेरजों बिथांमोना
सलुसन खालामनो हागौमोन नाथाय बेखौ नेयालासिनो जेनाखि केम्प एटेक खालामबाय बे जोबोर लाजिनांथाव आरो दुखुनि बाथ्रा लोगोसे जोंनि BTC ओनसोलनि थाखायबो जोबोर लाजिथाव बाथ्रा जादों दा बेखायनो आं बुंनाय गुबै जाहोना जाबाय BTC नि फरेस्ट डिपार्टमेन्टनि स्टाफखौहाय बारायनांगौ थाबैनो गार्डफोरखौहाय गोबांथार माने हाजार होनांगौ जायनि जाउनाव इमारजेन्सि जायोबा जाहाथे प्रटेक्ट खालामनो हायो दा बेखिनि आं बुंबाय देन नोंथांमोनाथ' बुजिखाबाय जिनोखि मैयानि जाथाय जादों बे जोबोर दुखुनांथाव आरो बावहाय जिनोखि भिडिअ फुटेजाव गाज्रि जिनोखि आर्म्स लानाय नुजादों बा गुबुन सिफायनाय बायदिसिना सावनाय नुजादों थ' बिथांमोना साफा एरेस्ट जाखागोन बिसोर गनाय नङा मानोना प्रुफ दंखायो नालाय दा बेखायनो आयेनखौ रावबो आखायाव लानो नाङा जाहाथे प्रब्लेम जायाबादि दा बेनो आरो दिनैनि गुबै थांखिया दा आइ होप नोंथांमोना जेनोखि फरेस्ट डिपार्टमेन्टनि साख्रि नागिरगासिनो दङ फिजिकेल टेस्टनि थाखाय बा एग्जामनि थाखाय प्रेक्टिस खालामबाय था एसे टाइम लागोन दा जेनोखि आसाम इलेक्शननि रिजाल्टआ 4 तारिख मेयावहाय 4 मेयावहाय मोनगोन ना बिनि उनावसो प्रसेसा जागोन दा आसामाव सरकार गैथ'वा थ' आसामाव सरकार गैथ'वा नाथाय जोंनि BTCआ सरकार दङ थ' जोंनि BTCआ सरकार थानाय हिसाबै जोंनि BTCआ पावार दङ फरेस्ट डिपार्टमेन्टनि एक्सट्रा डिपार्टमेन्टनि पावार दङ बे पावारखौ बाहायनांगौ आरो BTCआ पावार दङ जेला थ' बेखौ थाबैनो BTCनि सिबा डिसिजन लानांगौ जे मा खालामनाया मोजां लिगेल एक्सन बिथांमोनखौहाय लानांगौ जायनोखि बे बुख्रुबनाय हाबाफारियाव बा सावनाय हाबाफारियाव दङ जायफ्रानोखि मेन लिड लादोंमोन बिथांमोनखौ नांगौ मानोना आयेना मोनसेल' आयेना रावबो हारि माहारि एबा रावबो महर मुस्रिखौ सिनाया जायखिजाया आयेना मोनसेल' आयेनासो मोनथिगौ बेखायनो थाबैनो BTCनि सिबाबो बाथ्रा बुंनांगौ एबा बुंथों जाहाथे मा एक्सन लानाय जायो दा बेनो नोंथांमोननि थाखाय दिनैनि लेटेस्ट आपडेट